रावबो गैया न'आव जाफैब्ला थांदों जेराव अननानै सोरबाफोर अबावबाफोर नुसनबायोबा बे होनाय नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरफिनजानो लुगैयो आं जेरैखि आं बेखौ मोनफिनजानो लुगैदों आरो आंनिफ्राय नायदो नै ओरैबायदि अन्थाव बाथाव हिन्जावसा गथ' बेखौनो गारनानैहाय थांदों दा अन्थाव बाथाव नै बिमाखौ नागिरनानै ओरैबायदि गाबगासिनो दङ सानफ्रोमबो गाबो मेगनाव मोदै ओरैबायदि गोसोखांनानै गाबगासिनो दाबो आङो फाइनालि नुफैबाय गाबगासिनो दंमोन बिमाखौ गोसोखांनानैहाय दा ओरैबायदि दुखुथिया जानानै दं आरोना दा फरायनाय गैया मानाय गैया ओरैबायदि स्कुल फरायसैमोन दा ने दा बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दं आरोना दा आंबो नुफैदोंमोन नै ओमफ्राय गाबगासिनो दं ओमफ्राय जेनेबा खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव गासिखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ गाइस आंबो दासान्दिसोनि अननायाव मोजाङैनो दङ स' गाइस मोनसे आपडेट आं लानानै फैबाय आसा खालामबाय नोंथांमोना बे आपडेटखौ जोबजासिम नायलांगोन जाय बिथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदों जोंहा दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय माने सासे आइजोआ खारनानै दङ बेनिफ्राय न'खरनिया माने रिकुवेस्ट खालामफिनदों जाहाथे फैफिनथो होननानै स' माने जाय खारनाय आइजो बिनि गामिनि मुङानो जादों चिरां डिस्ट्रिक्टनि माबा थानाय बोग्रिगुरि गामि ओमफ्राय बेखौ बे आइजोआ माने बे गामिनि आरोना बेखौ लांखारग्रा एबा थांखारग्रा बिथाङा जाहैबाय माने हमगार्ड आरोना जाय हौवाया लांदो बियो हमगार्ड खामानि मावनो स' जोंनियाव बिदिया माने खनले जाफ्लेबाय थादों माने भिडिअखौ नायनानै ओरैबायसा दुखु नांबाय आरोना मानो होनोब्ला बिहावा ओरैबायसा गाबदों माने खारनायनि उनावबो रिकुवेस्ट खालामफिनदो जाहाथे फैफिनथो होननानै रिकुवेस्ट खालामफिनदो आरोना स' बिथाङा जाय खारदों अननानै हायोब्ला फैफिन नोंथाङा नोंथांनि गथ'आबो जोबोर गाबगासिनो दङ लोगोसे हासबेन्डआबो ओरैबायसा दुखु फोरमायदों बे भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन आरोना स' जोंनाव बिदियानो खनले जाफ्लेबाय थादों मानि थाखाय बिदि जाफ्लेदों मानो दिनै हौवा थाखानाय गथ' थाखानाय आइजोआसो बांसिन खारनो हमदों बे जोबोर सानजावथाव जानानै फैदों आरोना बिराद दुखुनांथाव बांसिनानो जायहा गथ' दंखायो बेहासो खारगासिनो आरोना स' नोंथांमोननिसिम आं बारा फोलावनो साना जोबोद दुखुनांथाव बेनिफ्राय बिहाव एबा हासबेन्डआ मा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों नायनानै ला आरो बिदिबा नायलांदो 24 तारिख बेलासि समाव आगस्ट दाननि बिस्तिबार बारायाव जोंहा आंनि बिहामजो फिजुलाया गोमादों दा आं बिनिनो बिहाव बे फिसाला नैबे फिसौजो दा जों बेखौ नागिरबाय थादों जों बिराद गोसोआ दाबो मोजां नङा रावबो न'खराव उन्दुनो हायाखै ओंखाम जायाखै फिसौजोआबो गाबबाय थादों बिमाखौ नागिरदों आंबो सानदों दासिमबो नागिरदों थांबाय थादों फिसालाया फिसौजोआ बिमाखौ नागिरहै होनबाय थादों आंना फिसौआ सिबिथाया स्कुलाव थांनाय मानाय बिराद दिगदार जादों ओंखायनो जोङो आं बिहामजोखौ थिजुला बरगयारिखौ जेरावखि थाया मानो आं फैजानो लुबैदों जोंना न'खरा बयबो फेमिलिया हांख्रायदों आरो जों बेखौ सानसे साननै नङा 6 मास नङा बोसोरसेबाबो जों नागिरनानै लाबोगोन आरो जोंनाव फैगोन अननानै जोंनि मोखांखौ नायनानै आं बेखौ आंनि बिहामजो थिजुलानिसिम गले खावलायहरदों अरायबो जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै सानि मोखांखौ नायनानै अननानै जोंनि न'खराव रायजो जाफैफिनजानो जों लुबैदों दा बेखौ आङो सोरबाफोर बबेबा नुयोब्ला जाहाथे खावलायनानै जोंनि न'खराव लाबोफिननो हायो साफ्रामबो जेरावखि थाया मानो बेखौ लोगो मोनोबानो जोंनि न'खरसिम दैथायहरफिनो बेखौ आं लुबैदों जों आं बेखौ बुंदों गले जों बोसोरसेबाबो 2 बोसोरबाबो जों बेखौ जेराव मोनो बाव लायगोन जोंनि न'खराव जों बेखौ लाबोफिननायनि फैफिनजानो जों लुबैदों आं बेखिनिखौ बुंबाय दा आंना फिसौआबो देराखै गोरलै स्कुलाव दोनलांनांगौ नागिरबाय थायो थांनाय समाव फैनाय समाव बिमाखौ सोङो आंनाव आबौ मामिया अबाव थांखो बिमाखौ माला लाबोगोन नागिरहैनाया मोनगोन ना मोनाखै होनना खबर लायो फन हरबाय थायो बिफानाव आंनि फनखौ लानानै आं ओंखायनो गले खावलायबाय आंनि बिहामजो थिजुलाया जाहाथे नुनानै जोंनि मोखांखौ नायनानै जोंनाव फैफिनो बेहाय जोंहा खुनु जों
बुनाय सोनाय जेबो गैया जों अनो आं मालाबाबो रायफेराखै बियाव जानानै फंसेबो जेबो खोथा बुंफेराखै आं बिराद अनोमोन जोंना फिसाजोआबो बिराद माबा खालामोमोन मोनथारमोन दा दुखुथिया खालामना गालांबाय आं बेखौ जोंनाव जुदि फैफिनाबा बिराद गिदिर बे साव जानानै थागोन आं बेखौनो ओंखायनो दा गले गले खावलायबाय जाहाथे जोंनि मोखां फिसानि मोखांफोरखौ नायनानै जोंनाव फैफिनो आङो आंनि हिनजावखौ फैफिनजानो लुगैयो आं जानो थानो सुखुयो दासिमबो आंनि न'खौ सोरबा नुयोबाबो हरजानो आं लुगैयो आरो दासिम जेबो खाथि गैया जेबो खबर गैया दङ आंनो नांगौ अबाव दङ आं जेराव फिसायावनो नांगौ आं आंनि हिनजावखौ मोनफिनजानो लुगैयो फिसाजोआल' सोंगासिनो आंनाव अबाव थांखो अबाव थांखो माला मोनफिनगोन मामिखौ होनगासिनो आं मामिजों रायज्लायनो होनगासिनो रावबो सम गैया न'आव जाफैब्ला थांगोन जेराव अननानै सोरबाफोर अबावबाफोर नुसनबायोबा बे थानाय नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरफिनजानो लुगैयो आं जेरैखि आं बेखौ मोनफिनजानो लुगैदों आरो आंनिफ्राय नायदो नै ओरैबायदि अन्थाव बाथाव हिनजावसा गथ' बेखौनो गारनानैहाय थांदों दा अन्थाव बाथाव नै बिमाखौ नागिरनानै ओरैबायदि गाबगासिनो दङ सानफ्रोमबो गाबो मेगनाव मोदै ओरैबायदि गोसोखांनानै गाबगासिनो दाबो आङो फाइनालि नुफैबाय गाबगासिनो दंमोन बिमाखौ गोसोखांनानैहाय दा ओरैबायदि दुखुथिया जानानै दं आरोना दा फरायनाय गैया मानाय गैया ओरैबायदि स्कुल फरायसैमोन दा ने दा बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दं आरोना दा आंबो नुफैदोंमोन नै ओमफ्राय गाबगासिनो दङ ओमफ्राय जेनेबा न'खरफ्राव माबाफोर एसे नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा जेनेबा जेबो दावराव दावसि नांलाय खमलाय गैया ओमफ्राय जेनेबा नोङो सोरजोंबाफोर फनफोर रायज्लायनाय नुबोदोंमोन नामा सिगांफोर जेनेबा सिगां जेबो मिथियामोन जेनेबा बेखौ बिदि रायलायखुमायो ना मायो आं जेबो मिथियामोन आंथ' बेखौ आरो बिदि गाज्रि जागोनबो सानाखै आं बिदि जिबनावबो आं बेखौ बिदि माबा सानफेराखैमोन आरोखि मोजां नालाय मोजां आं जेबो सानामोन आरो जोंनाव जेबो नांलाय खमलायबो गैया दावराव दावसिबो गैयामोन आरो ओमफ्राय जेनेबा दायो नोङो सोरजोंबा थांदों सन्देह नामा जेनेबा दा आंनि मिथिनायाव बे मा होनो कुसुगाव माबानि फानबारिनि फुंगाराव मावोनो मिराज बसुमतारी होननायजों जोङो थांदों होननानै मिथिनो मोन्दों आरोखि दा बे मिराज बसुमतारी होननाय ना मिसेस दं नामा हिन्जाव दं नामा मिराज होननायनियाबो बेनाबो हिन्जाव दङ बेनाबो फिसाला सासे दङ फिसालाया 7 बोसोर जाबाय बेनाबो बेबायदि होननानै जों खोनानो मोन्दों आरोखि आच्छा ओमफ्राय दा जेनेबा थानाफ्रावहाय एफआइआर होबाय नामा जेनेबा जों थानायावबो एफआइआर स' नोंथांमोनाथ' बे भिडिअसनि गेजेरजों नुबाय स' बिथांमोनखौ नुयोब्ला हमनानै दोननो खावलायदों बेनिफ्राय न'निया फैफिननो रिकुवेस्ट खालामदो स' नोंथांमोना बे भिडिअसजों नायनानै मा कमेन्ट हरनो सानो हरबानो जाबाय स' नै फट'का बेफोरनो आरोना स' बांसिन शेयार खालाम जाय नुयो नैबे कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय होनाय दंखायो आरोना बेयाव माने कल खालामनानै लगे लगे खोन्था गाइस आंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना भिडिअआव होननाय देखायनाया गोरोन्थि जाबायबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन ना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय